नुनाय आथा नट आइदै हा बा फै दादा आं साम' सायदों गेन्द्राया अल बेदरजों आलुजों संगासिनो साम' सायदों आङो लोगोफोरनि साम' जि मोजां गिदिर गिदिर मैया गेन्द्रा लाबोनाया नै आं बेखौ दायो अनलाजों संगोन अनलाजों साम' सायदों अनजों आलुजों फुङाव जानो साम'खौ सायग्रोनि र' नै साम'आ खांबाय आं ओरै होखानांगौलै गिदिर फिसा साम'आनो आङो बिथिंजाय साम'खौ दानखांनानै फुदोंमोन आरो ओमफ्राय नै आइया बिथिंजाय लेस्राखौ हानानै होबाय आरो ओमफ्राय नै मामिया जि ओरै खाथिंनो दुस्थुथार नालाय ओमफ्राय आइया सियार आथिङावनो खानानै दोनलायबाय आरोना ओमफ्राय होनबाथाय जेरावबो थांनो हाला आरोना बियो नै दलद थाबाय अरावनो संबायलै नै साम'खौ आङो गेसावबा थाब मोनाना अरावबासो मोजां जायो ओमफ्राय नै बिसिना आइमोना इदिसो संग्रोयो आरो थाव होआ साम'खौ दैयाव माबा सारायाव होनानै बिदि गोरान फोरानग्रोयो आरो ओमफ्राय रानजोबबासो थाव होयोनो ओमफ्राय जोंथिंना डाइरेक्ट थाव होनानै सेरखायो आरोना बिदि सङोनो बिदि संजा उखुन्दै खुजोब्बायहाय सिनायलायलांला ओमफ्राय मामिखौ बेयाव खानानै दोनदों र' टेबोल आथिङावसो खानानै दोनदों माखौ र' नायनि नै बहाय खानानै दोनदों बेखौ नै खानानै दोनजादों आबैजों दुस्थ' इयो नै खारनो हायिनि टेबोल आथिङाव खानानै दोनजादों र' मा ओंख्रि मोनाखै जनि होनदे दाथ' र' दसे बावनो गेलेथ' फोराननानै दोननाया नै ओमफ्राय नै बेयो बेहेल बेलग्रा गैलाहाय नै सेला जोबथारबाय बियो आबैजों बाजादो र' आबैजों बानोसैना आबैया दैया रानसै र' अराव साम'खौ संबाय ओमफ्राय नैबे गेसाव नैबे लेस्राजों ओमफ्राय अन्थाइ बाजाबजों संबाय आरो सबाय बिमा ओमफ्राय बोरमा दारिबो होनो ओमफ्राय आं अन्थाइ बाजाब होनो ओमफ्राय बेखौ गेसाव एवबाय आरोना नै आङो ओमफ्राय बारा मोनब्रे होआ आरोना आइया मोनब्रे होबा जानो सुखुवा ना मानो एसे गोथाङैनो दोननांगौ आरो एसेल' एवनांगौ आरोना जासिगोनबो आंना नै आंना अनलाया गोदौबायलै आङो अन होनोसै नै ओमफ्राय अनलाखौबो आइया उननानै होखाबाय आरोना लोगोफोरा ओमफ्राय नैबे मैथाखौ थास' बिथ'राइयाव होगोन आरोना नै थास' बिथ'राइखौबो हाखु दाखु सायखाबाय संखाबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिबोनाङा लाबोदोंमोन आरोना लोगोफोर थास' बिथ'राइखौ थास' बिसं थास' बिथ'राइ ओमफ्राय नै बिथिं ओंखामबो जानखाबाय ओमफ्राय ना गोरानबो होगोन आरो नै ना गोराना दहाय फुङाव आइया एवनानै दोनखादों आरो आं बेखौ दा थास' बिथ'राइयाव होनोसै आरोना मैथा थास' बिथ'राइ ओमफ्राय ना गोरान बे मोनसे जाबाय लेस्रायाबो मोनबायानो अनलायाबो मोननोसै आरोना जाबायानो थास' बिथ'रायाबो ओमफ्राय नै थास' बिथ'राया एसे माबाबावनांगौ दा थुग्लिबावगोन ओमफ्राय ना गोरानखौ होनोसै ओंखामाबो जानोसै हादसाला साम'खौ साखिनानै नायदोंहाय दा लाथा जायो गुसु जाबा जायाखै इयो खुरनांगौ साखिग्राया नै संख्रि नांबावगौ अनलाजों साम'जों गोथाव मोदोमखाबाय बांद्राय लाथा बानायाखै आं दा गुसु जाबाथाय लाथा जाखागोन आरो सिया नै बेयो थास'
मोनजोब्बायहाय आंना ओंखाम ओंख्रिया सुखा लांजोबसै न' सिङाव जाहैबाय थानोसै लांनानै माबाया थास'आ मोनाखै बेखौ सुग्रोनोसै र' ओमफ्राय जाबाय थानोसै थास' बिसङा मोनबाय आरोना मबाइला आंनिजोंसो लादोंहाय लोगोफोर बोराया थांफिनबायसो स्कुलाव जागोन बोरै बिसोरखौ जागोन दौजों र' जायो होनलाय लादाव दावनो गैलालै आयु दै नुनायखाय नै सबायजोंनो अनलासोलै बाबाया सबायखौ जायाना बोरा बा सावथाल बुरि एसे बिदि लायो एबार मबाइल बायनो हाबा बिदिखौ लासिगोनलाय केमेराया मोजां नुयो बोरा नोंखौलाय बा डेन्जार साफान जादों थायोखौने जारौरौनो आबैया जारौरौ बिबैखौ नायलाय मेगन साहरलायबाय गाखोनोसै दा बियो लागावनाय नाना नाना होनलाय हारसिं गसंगोन र' दिं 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 हारसिं गाखोनो होनलाय मानो बे आथिङाव लावद्रायबाय बेना आयु हाइथुन दाख्लै मायाव गाखोनो नागिरलाय मामि मरायाव राइटजों हाइ खान्दा जा थिखोबाय दा बियो माम जायो थां आनैजों थां माम जायो थां थांमा माने आनैया माम दौनो नागिरदों थां जायो थां दायो लोगोफोरनि बे दुन्दिया बेगर ओमफ्राय लाफा बेगरखौ फोहैनोसै आरोना आङो दा बेबा मा बेगर जाखोथाय सिनायलांलाहाय मोनजाना मोनजाया फोनायनायनि एसे र' लोगोफोर बेयावनो फोगोन आङो एसे जावग्लिबावनो र' गोमो खोमसि जाजोब्बायहाय नै दै होखांजोब्बाय रज'ना रज'ला मिथिलाहाय आराम रज'बा हामगौ मोनालायबाय मामिया ओमफ्राय नै उन्दुनानै सिखारफिनलायबाय आरोना सानाव बेयो 10थासोआव खनसेल' उन्दुयो ओमफ्राय बेलासियावबो उन्दुखाला आरोना डाइरेक्ट ओमफ्राय मोनायाव 6थायाव उन्दुयो बेयो ओमफ्राय दा टाइमा 9थासो जालायबाय आरो ओमफ्राय सिखारगुलायबाय नै बेहा दा माला उन्दुफिनगोन मिन्थिला आरोना लोगोफोर नै सिखारनानै ओंखाम जाखांलायबावबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन मोजां मोनोबा लाइक खालामनानै होदो लोगोफोर